खुलुमबाय सनाफोरानो मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरावबाय सोरबा जे फवार महरा सोनाफोर दाबुंखै एफोर ब्लगखौ फरायजोबबाय सिनायलामोन जाबाय हानायावनो इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो जागोन ओरै फै बेयाव गोलैयो ओरै फै गोलैयो बेहाय ओं फै बेयाव जिरायना जागोन आं गाइखेर हरनोसै फैदो फै दा जामा फै ए भगबान थारमाने फिसालान जादा लोमजादों आरो ना मैयाबो लोमजादों बियो थेवबाबो थांबाय मुलि थाखानायखौ जानानै थांबाय बेलासियाव मुलि गोदान लायनोसै होननानै लोगो लाबाय आङो मोजां मोनथारबाय हामथारबाय जालायबाय दहाय फुङाव 6:30 बाजियाव एलार्म होबाय आङो फरिखाफ्राबो जाखासिगोन एसे लेखा नायदोबाबो हमबाय टेस्ट आंलाखौ हाया जालायबाय बियो आच्छा थिग आसे स्कुलाव थांनाङा होननानै थालायबाय दानाथ' सनाफोर नेट बन्द' दिननि ब्लग बियो ओमफ्राय लोगोफ्राबो सोरबा सोंहरबायना स्कुल थांगोन थाङा नोङो आरि होननानै दाना लोमजानानै स्कुल थाङा होननानै थाखानाय मानसियानो गरम जाबाय हुलुस ओंखारबाय टाइम जाखानायानो टाइमानो जाखाबाय हुलुस ओंखारबाय आरो सोरबा लोगोफ्रा होनहरलायबाय मा रिक्साफ्रानो गैया माने थाङा सोंहरलायबाय आरोना ओमफ्राय स्कुलाथ' दङ दे होमबालाय ओमफ्राय नैबेहायथ' सिखाराखैनोमोन स्कुटि दांहां जानायावनो बाबा जाबाय एखे बाबा होननाय लोगो उल्था दुब बोखांनानै माने गालांखौसो सानबाय आङो बिबाव दंखायोमोन नालाय दे होमबालाय होननानै लानानै थांबाय हुलुस आदा लानानै फैलायबाय स्कुलाव थाङा नालाय थाङा दुंबुर उन्दुनानै दंमोन हनै मुस्रि मुलाखौनो बोखारथ'वाखै मा होननानै बुंबावनो नेट बन्द'बाथाय कनफिउस जालाबायो जेनेबा थाबानो देन वाट्सएपफ्राव हरो नालाय ख्रा दं गैया बेखौ मिन्थियो आरो जोंनाबो स्ट्रंलि मेसेज हरखाबाय स्कुलनिफ्राय जे गथ'फोरखौ बिदि हारसिं हरनो नाङा आरो हारसिं फैहोनो नाङा होननानैहाय आरोना दा दोननानै फैबाय आङो गनाय समावबो लायथ'नोसै सिटुवेसनानो बिदि जाबायबा गिलु बालुनो रमां दा जागोन बिमाया मोखांखौनो सुवाखै मबेयावसो थांदों आरो मा होनबावनो दे दोनथ' सिदा सिखारनानै गथ'आ गानबाय नालाय आंबो गथ'नो गाइखेर फुदुंबाय बिस्कुट होबाय टाइम जाखानानै आं मा रेडि खालामबावनो 30 थाखानि लादामा केकखौ लानानै थांबाय बेखौनो जानोसैनो होनबायबोमोन आं दायो टिफिन समाव आं माबा मोनसे बानायनानै हैनोसै नामा होननानै नांला दे होननानै गाव लानानै थांबाय दे दिनैनिया बिदिनो थांबाय आरो जागोन आं मोखां सुवाखैथ' दे जुथाया गानदो मा बेनो बेजोंसो हा गेलेग्राया बेखौबो बाहेरायाव दोननो मोना लांबाबो लाफिननांगौ आरोना जारलासो अबेखौ नाङा पुलिसफोर लाखियो देथ' जुथाया गानदो बाहेरायाव मा दं मा गैया एसे नायनानै फैनो जेबो गैया आदाराबो आरो एफाजोंनो फिसालानो मुलि लानानै दोनफैखानोसै आङो ओरै थांदोहाय भगबान देलायदो गिनाङा दे होमबाथ' मालाबानि समायाबो 10ता जागुलायबाय डाइरेक्ट मुलि लाबाय ओमफ्राय सुनसानसो नै दखानफ्रानो खुलिहां ओमफ्राय माबो टारगेट लानानै फैदोंमोन बेथ' गैखाया र' देखायनां कदमथलायाव आरोना फुरा लांदांखा अमा बेदरफ्राबो जेरावबो मोनसेबो गैखाया आरो आवगायनानै नायबावगोन आं एसेबाव इयावबा साफा जाजोब्बाय नै बेदरा फैदो मा फैदो जेने थेने मा मोनखो आङो न'आवसो देखायसै नोंथांमोननो आरोना मिनिनानै थैगोन माबायदि बेदर मोनखो आङो साफाखासो नै गैखाला ओइ आदार ओमफ्राय खेमसेनो गिदिं गिदा बिहामजोनाव मोनफैबावबाय आङो ओमफ्राय मोनफैनानै बेस्रा सासो स्राय नै ब्लाउसफ्रा मोजां थाबाय नङा गुदामफ्रा र' होनलायदों नुवाखै एकदम र' सिबाय जोंजोंबो खुनु गैया न'फ्राव थानायनि खोथा नालाय जानला मालाथारहाय ओंखायनो दागा मागा देखियो गायसिनानै लाहैनो हाया आरोना आयै नै बिस्रा खेबखांबाय दे जाबाय सा मोननो नागिरदों नै सायाबो ओमफ्राय बेनो खोमा जोबाखै नों लोंथ'वाखै नामा दानि गोदि दंबावो नै सिबाय आंबो लोंगासिनो दङ ओइ अलसिया नोंजोंलाय मा जानो बेलाय मालानि ना बै आमोलनि ना हारसिंनो एकदम साफा आं बायो दे बेखौ जोबनायखायथ' नै बियो थादों ना मा होनो बिबाजै बे जोबनायखाय बे थाथ'दों नङाहाय सिबाय बबेबा आमोलनि बथलसो ए लकेल लाना फैनाया बेनोमोन जेबो नङा ओमफ्राय माने गामियाव हाबा दं नालाय एसे गाननाय जोमनायनि हाहाकार जागासिनो दं आरो नै आसोलाबो मोनबायानो मालाय बेखौनो एसे नेटआबो बन्द'ना ओमफ्राय जोंनो फैयाबो एसे गोबाव जाबायमोन आङो ओमफ्राय एसे नायलांसै आं नायबाय नालाय नोंथांमोननोबो देखायनोसै मालाय मा गोदान मोनो खय लाखनि होन्दोंमोनलाय बिबाजै 23
27 27 गाहाम होनो ओमफ्राय 23 हरबाय नोङो 23 लानोसै होननानै हरबाय आरो आं जेखौ लाबोदों बेखौनो लांदों न'निबो मानसि जाहैबाय र' नायनाय आङो नुथ'वाखैनो मालाय सुनानै स्राय लामबायानो ओमफ्राय ओरैबादि खथना आरोना माने एसे देखायखानो साननाया सुदोंनानै लामदोंमोन नालाय आं नाहरबाय जि मोजां आरोना ओमफ्राय जिदिना हाबा हिदिनासो जों देखायसिगोन आरोना दख'ना बिथांनो एकदम गोदान 23 लाखनिखौ ओमफ्राय दा देखायथ'ला एसे सासपेन्सआव दोनथ'नोसै नै मालाय एकदम हेभि गाननानै दङ आं हारसिं खावब्ला खावब्ला जालायनाय नाहरबाय आङो नोंथांमोननो देखायथ'ला मा होनोमोनलाय बिराद माबा नालाय 30,000नि दं हेभि थाथ'थोंसै एसे मालिकआबो पारमिसन होथ'वाखै उनाव देखायसै होननानै माने गाननायजों जाबजों मादि समायो आं माने सुवाखैबा दिनै नों गाननानै देखायखानोसैमोन ओमफ्राय सुबायबो ना थांबाय नाहरबाय आं खोरखिथिं मोजांथार मानसिया जि गोजौ नालाय दख'नायानो हास'लायनांगौनो बेनो हास'नोसै हास'दोहाय हास'दो हालासो आंनो नांबागौ ससे आरो बे हास'नांगौ दख'ना लामनायखौ देखाया होननानै साहा फानि लोंनानै दुखु रायलाय होनलायनो थानो हाथारदों दख'नाखौनो एकदम लाजिदों मानसिया एकदम गेन्द्रि जानानै दंथारो बिश्वजित दैमारि सारनि प्राइजखौ लानो नागिरबाय आरोना बेबो ओंखायनो लाजिदों आरो सोरबा बिमा मोननो सोंदों हायलुरि बिमाया मानो भिडिअ लाबोथारला होननानै उसुबिदा जानानै दं मानसिया हनै गेन्द्रि जानानै दङ 3 नाम्बार जोलै मोनबावनो नागिरदों सोर ओंखाम जाहोनो लुगैदों खिथाहरदोल' आरोना ओंखाम आंबो साइडआव मोनजाफानायनि खायदा बोराय बाहायनोसै एकदमै गेन्द्रि दख'ना गाननानै जाबजों एकदम बांसिन नुसारथारदों मानसिखौ बिश्वजित दैमारि सारनि प्राइजखौ लानोसैनो दालाय फिसा बुरजा खांग्राफोरनो प्राइज होनो नागिरदोंना बेखौबो लानो नागिरदों आरोना जोंनाबो ओंखायनो ब्लगबो लाथ'वाखै आरोना सुनाफोर हालासो आङो खनदो लामहैदो रानाखै दख'नाया लावद्रायदों मानसि हास'ना मानो जादों ओंखायनो हास'नाङा होनदों आङो आरो उनाव बे डिलिभारिनि उनाव फुंबावगोन ना अब्ला हामनाय नङा दख'नाया ओंखायनो थांथोंसै आरोना थांसै आं थांसै थ' बैया मोनलै गय थाइथामसो लानोसै आङो नै लहायलायबाय लालियाफोराबो लाबोनाया आब'नि फैनो थांसै फैदो फै थांसै ओमफ्राय थांनानै फैनानै आलुखौ एसे नायलाङाबा मोजां मोना नै ओइ आलुआ बेदर थाङो थाङाखै ओमफ्राय बिबाजै हो ए फिसा थांहांबाय ओरैनोथ' जा ग्लब जादों बुस्थुआ ना बेनि थांगोन मानो थाङा जानो थांगोन जानो आन्था थांगोन हासार होआबालाय अबावथो गिदिरद्राय थांनो दै गैया हासार गैया ए मोसौ हाबजादों सेस फैदो नानि फैदो दासो रुमसिम सफैफिनबाय माने आङो नै ओमफ्राय आंना दहाय बेखौ लादों आरोना आङो थेलायावहाय 50 थाखा केजि होनदोंमोन ओमफ्राय 20 थाखानि बिनानै लादों आं मोननै एसे बारामोन आरो बुस्थुआ आधा केजिनि ओमफ्राय नै बेदराबो आंना आयौ थोरोब खानावथारदोंहाय नै इदिसो आरोना सुनाफोर आं इदिसो बेदर मोनबोबाय माने आथिं थोंनै आथिङा दंबावोमोन एसे ओमफ्राय बिखाया बेनो गोदि मोदि फवासे जाबाय ओमफ्राय एफा बुरजा नाङामोन आंनो बिखाखौ आं बारा खहाबनो नागिरा बोरैबा बिखा खालौलाबायनो मोनो आङो बिखा जाबाथाय बांद्राय बिखा जाबाथाय मोनफा मोननै जानो होनबानो गोजोनो ओमफ्राय उफाय गैया लानानै फैनांबाय गोदि मोदि बेखौनो गैलालाय दिनै हले हेभिसो जाखाबाय मा होनना बुङो थारुनजों लहायलायनाय थारुनजों आङो एसे आसाम ट्रेक्टरसो मोनबायबायगोन नामा साननानै ओंखारलांदोंमोन आरोना माथो होनना बुंबावनो गिदिं बेखौसो ग्रोब मोनबोबाय आङो बेबो गोदि मोदिसो आरो गैखा खालामोन खर'आव गोदोना दंमोन बेखौ आरो मा खालामनो आंबो बादबोना बाददे आरो बाजोंनो नै डाइरेक्ट आलु हाबाय आङो ओमफ्राय मैया राजमा सोमखादोंमोन मा मोना जिबनाव होननानै सोमना दोनखादोंमोन आरोना बेखौनो गाबहोनोसै आङो थिंख्लां गरनैसो होनानै ओमफ्राय बेखौ एग्लिसै फटाफटनो ओमफ्राय लास्टाव फिसा जिखासो साखिनायलायनोसै आङो केमेराखौ स्टार्ट खालामफिनबाय आरोना जाबाय मोनबाय दै होनानैबो आराम गोदौ होबाय आङो आथिङाबो नै गुरै जाबाय मोनजोब्बाय ओंखाम राजमा सब मोनजोब्बाय सोमनायनि समाव सफैबाय आरोना बरिया जाबायहाय दा बुस्थुआ आंना बिथां थांखांनायनि उनाव दिनैसो बेदर आरोना 10-12 दिनसो जाबाय खोमा ओमफ्राय बेदर आरोना एबारसो एसे गोबाव थादों आं नङाबा थायामोन दाउ बिखा जानोसै जुनाफोर दाउ बिखा आरोना
है नै लाबायबो खुनु खोथा गैया ओमफ्राय ओंखाम गोजां एसे दंमोन नालाय बेखौ फुदुंदों र' ओंखामा हानथ'वाखै नै दाउ आथिं थोंनै ओमफ्राय बिखा एसे लाबाय मोनायावबो जानो एसे दोनसै मा मोननै बिमा फिसा ओमफ्राय नै राजमाया आंना बानलु जेंगाव ओंखारलायनाय आरोना जानोसै सुनाफोर ओमफ्राय ओरै सासेया नै दालि मैयानि दंमोन एसे बेखौनो फुदुंबाय जिरायदो मा जादो सुना दे आयौ आयै सिन मालायदों दे नायनोसै सासे नायनोसै र' आं फैनोसै र' दे हाउसफुल 4 ओमफ्राय बन्द' सन्द'खायसै ना मासथाय जोंना दिनै गाइखेराबो सफैयासै आरोना गाइखेर गैया गाइखेरजों ओंखाम जानो बिदोंमोन फिसासो मोनजायासै कुसुनाफोर बेखिनिखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय आङो दिनैनि दिना आंना नेट बन्द' बोरै थांखो बिदिनो थांबाय आरोना माला आपल'ड होनो मोनगोन मिन्थिया खिन्थु भिडिअखौ एसे खालामनानै दोनबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल जा ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच